आं गेजेर जनायनि मेसाखि साफरि हालामनि थागिबि थांनाय 2025 मायथाइनि 19 नभेम्बराव जा एसिस्टेंट टीचारनि अपॉइंटमेंट होदोंमोन बेवहाय आङो नाहरबारि एलपी स्कुलनि एसिस्टेंट टीचार महरै थिसनजादों। पेपार होखांनायनि उननिफ्राय जेब्लासिम 2023 निफ्राय 2025 सिमहालागै जा जों 3 बोसोर नेनानै थाबाय बे अपॉइंटमेंट सिमहालागै बेनि गेजेराव गोबां दुखु खस्थ' जाबाय जिहेतु न'खरा जोंना फुरा लकडाउन गिबियाव जोंना बिफा गैया 2017 मायथाइयावनो जोंना बिफाया एक्सपायार जादों। बिनि उनावहाय जोंनि गागि आबौ दंमोन बेबो आफानि 1 बोसोर उनाव आबौआबो एक्सपायार जाबावबाय आरोबाव आबौ एक्सपायार जाखांनायनि 3 बोसोर उनाव आरो जोंनि आंगो आबै बेबो एक्सपायार जानानै थांबाय। आंनि गोरबोनिफ्राय मोनसेल' हांख्रायनाय थागोन जे जेसेबांखि दुखु खस्थ' फैयामानो गावनाव जुदि आंगो नाजानाय थायोबा गावनि सिमाङा सानसेबाबो जाफुंगोन। खुलुमनाय थाबाय गिबियावनो दिनै आं मेसाखि साफरिनि जोंनि आफादनि आङो गाहाय नेहाथारि दिनैहाय गाहाय नेहाथारि जानानै आङो बे गामिखौ सोलिलांबाय थादों। बे समावनो नै दिनै जोंनि मेसाखि हालामनिफ्राय फरायसाम बिरगोस्रि बसुमतारिया दिनै टेट आनजादाव उथ्रिसारनानै दिनै नाहरबारि सिमेन्ट साफ्रि नाहरबारि गुदि फरायसालिनि लेङाइ फोरोंगिरि मोननायाव जोबोद गोजोननाय मोन्दों गामिनि जानानै। दिनै बिथाङा गोबां खस्थ' खालामनानै गोबां दुखु जारलाजों बायदिसिना जेंना जेंसि सौसिनानै दिनै गावनि नाजाथाबनायजों दिनै उथ्रिसार जानानै सासे फोरोंगिरि मोनहैनो हानायाव जों गामिनि जानानै जोबोद गोजोननाय मोन्दों। आरो मेसाखि गामिनि गिबिसिन बुंनो थाङोब्ला बिथाङानो गिबिसिन दा फोरोंगिरि लाय मोननाय जादों। दा बेयाव जों गामिनि जानानै जोबोद गोजोननाय मोन्दों। आरो बुंनो थाङोब्ला बिथाङा जेरैबायदि खस्थ' सोलिनानै नैबे मेसाखि हालामखौ बुङोब्ला बयबो मिथिखायो। बे गामिनिफ्राय बोरैहाय फरायहैनांगौ बेखौ जों बे गेजेर जनाय आनसलिकनि साफ्रोमबो गोरों गोरा हक बा दैदेनगिरियानो जाथों मानो बिथांमोना जोंनि नैबे हालामनि थांलाय फैलाय बायदिसिना खस्थ'फोरखौ मिथिखायो। आरो जों बे जायगानिफ्राय माबायदि खस्थ' सहायनानै गथ'फोरखौ फोरोंहैनांगौ बेफोरखौबो गोबां जोंनि बे एरियानि मानसिफ्रा मिथिखायो। बेजों लोगोसे दिनै गावनि नाजाथाबनायाव बा गावनि नाजाथाबनायजों जेरै साक्सेस जानो हाबाय बेयाव जोङो जोबोद गोजोननाय मोन्दों। आरो आं बेयावहाय 1989 मायथाइयाव फैनानै दिनै बिसोर उन्दै गथ'फोरखौ नुनानै जिबायदि सोलोंथाइ लाहैबाय जिबायदि न'खरनि मानसिफ्रा फोरोंनानै दिनै बेबायदि उथ्रिसारनो हाहैबाय इसिबां खस्थ' जारलाजों। आरो दिनैहाय सिमेन्ट साफ्रिनि नाहरबारियाव लेङाइ फोरोंगिरि मोनहैनायजों दिनै जों बे गामिनिफ्राय गोबां रंजानाय गोबां गोजोननाय मोन्दों। आरो बिथाङा बेबायदिनो जोंनि इयुनाव फैबाय थानाय
उन्दै उन्दै गथ'फोरखौ बिथाङा गावनि फैगौ इयुन जोलैफोरखौ जेन मोजाङै माबा खालामनानै मोजाङै आरो उथ्रिसार होनो हायोब्ला बिथांनि बोसोनखान्थि फंनैसो होनो हायोब्ला आरो मोजां जालांबावगोन आरो जोङो बेबायदि मोनहैबावगोन आसा खालामनानै आं दिनै बे सुंद' बिबुंथिखौ बुंनानै फोजोबनाय जाबाय। खुलुमबाय। आङो गेजेर जनाय दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोङाव थानाय मेसाखि सापरि दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै आं आफादगिरि जानानै बिरग्रोसि बसुमतारी बिथांजोखौ आफादनि जानानै जों मान बावफैदों। बेयाव लोगोसे जोंनिनो माखासे गागि आफादखौ लानानै जों जयैनो बिथांनि न'आव बिथांजोखौ बरायफैदों। जोबोद गोजोननाय मोन्दों जोङो जोंनि बे गोलैसोना थानाय मेसाखि सापरि ओनसोलाव जे जोंहाबो सिनायथि जाबाय, सासे जोंहाबो फोरोंगिरि महरै थिसनजादों। बेखौ लानानै जोंनि आफादजों लोगोसे गामिनि गासै रायजो राजाफ्रा गोजोननाय मोन्दों। बेखौनो दिनै जों जयै बरायनाय हाबाफारिखौ लादों। बेखिनिखौनो बुंनानै गोजोननाय थाबाय।